हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोना बे भिडिअनि गासैबो आपडेटखौ मोनसेबो मिस जाया। बेनि थाखायनो जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां। लेटेस्ट निउज आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना बे भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों खबर मोननानै नोंथांमोना भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर नम्बर 1 बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफायोब्ला नुनो मोनगोन जे प्रपार इमप्लिमेन्टेशन अफ गभर्नमेन्ट स्किम मास्ट बी इनश्योर्ड सन'वाल। आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाला बुंदों जे बे क्राइसिसनि समाव गासैबो गभर्नमेन्टनि जायफोर स्किम फैयो बेयो प्रपार इमप्लिमेन्टेशन जानांगोन होननानै बुंदों। बिथाङा बेनि थाखायनो मैयानि समाव टेलिफनिक बार्ता खालामदों जे पन्चायत प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरजों जाहाथे नैबे लकडाउननि समाव जे क्राइसिसनि समाव गोरिब गुन्द्राफोरा जेबादि स्किमखौ बेनिफिट खालामनो मोननायनि मोन्थाय दङ बेफोर गासैखौबो जाहाथे मोजाङै प्रपारै मोनो बेनि थाखाय जे बिथाङा बुंदों बेवहाय मनरेगानि खामानिफ्रा प्रपार इमप्लिमेन्टेशन जानांगोन होननानै बुंदों। आरो नैबे लकडाउननि समाव क्राइसिसनि समाव जे फ्रि माइरं राननाय जादों डिस्ट्रिबिउसन बेफोरो गासैबो मोजाङै दिनै इमप्लिमेन्टेशन जानायखौ बिथाङा हास्थायदों। बेनि थाखायनो मैयानि गेजेराव बियो टेलिफनिक बार्ता रायलायनानै बयखौबो बुंदों जे जाहाथे स्किमफ्रा मोजाङै बाहायजायो होननानै। स' लोगोफोर नोंथांमोना बे समाव आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय 2 नाम्बाराव दङ आसाम एनाउन्सेस आर्लि सामार भेकेसन। आसामा दिनै आर्लि सामार भेकेसन एनाउन्स खालामनाय जाबाय मैयानि समाव। जोंनि आसामनि फाइनान्स मिनिस्टार एबा इडुकेसन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे नैबे लकडाउननि समाव जे गोबां फरायसालिफ्रा बेबायदिनो क्लास खहा जाबाय। बेनि थाखायनो नैबे खहानि समखौनो दिनैहाय मा खालामबाय जे आर्लि सामार भेकेसन डिक्लेयार खालामनाय जाथोंसै होननानै फोसावनायानो जाबाय। आरो जे जों बादि मोनबाय थायोमोन बोसोरावहाय जुन जुलाइनि समाव बै समखौ जाहाथे जोङो क्लास लानाय समाव बाहायनो हायो बेनि नोजोरथि बोनानै दिनै नैबे बन्द'नि समखौनो दिनै आर्लि सामार भेकेसन होननानै दिनै फोसावनाय जाबाय जाहाथे बै समावहाय जुन जुलाइआव जोङो क्लास लानो हायो गथ'फोरखौ मोजाङै बेबायदि थांखि आरो नोजोरखौ लानानै। दानि नोंथांमोना बे समाव आंजों लोगोसे नायफानो हागोन 3 नाम्बाराव वेर मास्क अर पे 500 रुपिस फाइन हिमन्त बिश्व शर्मा। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों नैबे माखासे सरकारनि गाइडलाइनफोर जे होदों COVID-19 खौ होबथानायनि जे ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनाय मास्क गाननाय सेनिटाइजेसन खालामनाय बेफोर माखासे दिनै गाइडलाइन्सफोर होदों जाय बिथांमोना दिनै गाइडलाइन्सखौ मानिया बेबादिनो बे गाइडलाइन्सफोरनि गेजेराव जे मास्क गाननायाबो मोनसे कम्पालसारि खालामनानै होनाय जादोंमोन। जायफ्रा मास्क गाना लाबानो बायजोआव ओंखारगोन बिथांमोना दिनै 500 थाखा फाइन होनांगोन होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 4 नाम्बाराव आसाम सेकेन्ड COVID-19 डेट बेयाव 6 जाना दङ दै बे एक्सुवेलि सेकेन्ड जानांगौ बियो। आसामाव दिनै जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला दिनै 2 जाबाय COVID-19 जों थैनाया। सिगाङाव सासे थैदोंमोन जोङो बेखौ मोनथिनो मोन्दों गुबुन भिडिअनि गेजेरजों। दिनै बेवहाय जोङो मोनथिनो मोनबावदों जे सासे 16 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'आ थैदोंमोन आरो बिनि थैनायनि उनाव बिनि माखासे टेस्टखौ नायनायाव बेवहाय मा मोननाय जादों होननानै बुंदों जे COVID-19 पजिटिभ मोननाय जादों होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। बेनिखायनो दिनै जोङो बुंनो हायोदि जोंनि आसामाव COVID-19 जों थैनायनि अनजिमाया 2 जाबाय। स' लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 5 नाम्बाराव बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन COVID-19 केसेस इन त्रिपुरा क्लाइम्ब टु 88 जे त्रिपुरायावहाय COVID-19 पेसेन्टआ दिनैहाय 88 सिम जाबाय होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। नोंथांमोना बेयाव आंजों लोगोसे नायफायोब्ला नुनो मोनगोन जे त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बिप्लब कुमार देब बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै होदों बेयाव 24 फ्रम 86 बेटेलियन जे बेवहाय 4 मोनदेरनाय जादों मैयानि समाव 4 मोनदेरनाय जादों आरो बे 4खौ लानानै गासै दिनैहाय बेसेबां जाखो होननो मोनदों 86 बेटेलियननि BCFनिफ्राय आम्बासा डिस्ट्रिक्टनिफ्राय बेवहाय गासै जे 88 मोननाय जाबाय होननानै जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। जे जोङो बेवहाय नोजोर होयोब्ला जोङो बेवहाय नुनो मोनगोन जे 86आ मा जानानै दं जे एक्टिभ जानानै दङ आरो डिसचार्ज जानानै दङ बेवहाय 2
एक्टिभ जानाय 86 आरो डिसचार्ज जानाय बे गासैखौ लाफानानै दिनै 88 सिम जाबाय होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। लोगोफोर बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन 6 नाम्बाराव four more COVID-19 cases reported in Assam, total 49. जे मैयानि गेजेराव सानसेनि गेजेरावनो साब्रै COVID-19 पजिटिभ मोनदों होननानै जोङो बेवहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि टुइट खालामनाय टुइटार एकाउन्टनिफ्राय जोङो बेवहाय नुनो मोन्दों आरो गुबुन गुबुन निउसावबो ओंखारनानै फैदों जे आसामावहाय मैयानि गेजेराव खेबसेयैनो साब्रै COVID-19 पेसेन्ट मोननाय जादों। दा बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय 4 person who took same bus from Rajasthan in which the Kasar district COVID-19 positive person travel have tested positive too होननानै बुंदों जे बेवहाय राजस्थाननिफ्राय जाय फैदों साब्रै बिथांमोनखौबो माने पजिटिभ मोननाय जाबाय आरो COVID-19 पजिटिभ मोननाय जाबाय जोङो बेखौ बेवहाय फोथायजाथाव सोलोंथाइ मोननो हानाय जादों। जे बेबादियै नायोब्ला जोङो दिनैहाय आसामाव बेसेबां जायखो जे 49 जाबाय होननानै बुंदों आरो एक्टिभा जानानै दं 14 बेबादिनो दिनै आसामावहाय खेबसेनो साब्रै जोङो बेवहाय मोननायखौ नुनो मोननाय जादों। लोगोफोर अब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियावनो जोबनानै थांसै। बेनिखायनो नोंथांमोना बे COVID-19 निफ्राय बारग'नांगौब्ला कर'ना भाइरासनिफ्राय जोङो बयबो माखासे ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनांगोन, सरकारि गाइडलाइनखौ जोङो मेनटेन खालामनांगोन। मानोना बे बेरामखौ सोखानायनि जेबो दासिमबो थि रोखोमनि भेक्सिन मुलि ओंखारनाय जायाखै, नाथाय बेखौ होबथानायनिसो माखासे राहाफोर दङ। बे राहाफ्रानो जाबाय ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनाय, सेनिटाइजेसन खालामनाय, मास्क गाननाय, बेबादिनि गेजेरजोंसो जोङो बेखौ होबथानो हायो। बेनिखायनो नांगौनि बांसिन जोङो बाहेरायाव ओंखारनो नाङा, खोब नांनायखिनियावल' ओंखारनांगौ, थेवब्लाबो माखासे जोङो नेमखान्थिफोरखौ फालिनायनि गेजेरजोंसो। बेनिखायनो बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथांमोना बयबो न'आवनो थादो आरो न'निफ्रायनो सेफ जादो। Stay home, stay safe. Thank you for watching this video. Bye bye.